टेन्टाव ओंखारदों अखा हानानै मा सानना लादों। हेलौ गाइस गिबियाव नोंथांमोनखौ आं गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय आरो जासिहरनाय थालायबाय आरोना ओमफ्राय चेनेलाव सोरबाफोर गोदाबा प्लिज साबस्क्राइब खालामना गालांदो। ओमफ्राय नै अमानि जायगा नायनो फैदो आरोना जोंना दिनैनिफ्राय दै लोमनाय स्टार्ट जालायबाय नै अमानि जायगाया लोमहांबाय आरोना एसे ओइ जिं लोमबोहांबायानो दैया माने अखाया मैयाबो सानसे हरावबो हरसे हाखादों नालाय दा लोमहांजोब्बाय आरो आंनि अमानि जायगाया लोमाबानो जागौ। जाखांबायानोहाय मा एसे दावराव जालाबायदों ओमफ्राय नै लोगोफोर आयौ माने दिनैनिफ्राय स्टार्ट आरोना दै लोमनाया राव होनलायथारदों आरो माबायदि लोमखादों नै जि गोथौखा दसे बारखायो जों नायना फैबाय आरो आयौ मबाइला थलथबल' गोलैनाङा दै बिदि लोमो सोरबा अखाबो हाबावदोसो नै आरो मा अबस्थाबावो नै माबायदि राव होनखादों जोंहानि न'आ ओइ नै लोमखाजोबहैबाय आरोना न' उनजों नै माबायदि राव होनखादों नै अखा हाबायहाय गुफुर जाखाजोब्बाय जायगायानो नै दैबाना नायनो फैलायबाय जोङो ना दलं गोजौआव दैबाना नायनो फैदो आरोना दहायनिया जोंहानि न' खाथिखिजामोन ओमफ्राय दा दलं गोजौ नायनो फैदो नै नै नाहरना ओइ नै रानबाय आरोना एसे बारा गैला दहायो बांसिन माबादोंमोन आरो लोमदोंमोन ओमफ्राय दा रानबाय आं दहाय फैनायानो जादिया अखायानो गारदियानो ओइ नैसाबो फोथार बारियाव ओइ दैबाना ना दख'ना सुरिसो खोमा दख'ना सुरिसो दं ओइफोराव दहाय लोमजोबदोंमोन ना ओइफोरो दहाय गुफुरसो जाजोबदोंमोन खोमा दैया बारा जादोंमोन ना होमबाबो एसे खमखा आरोना बारा माबायाखै आयु बायबायनोहाय दाउखो दाउखौनो बाय हरबाय नै बाय होनहरदो होमबा बाय होनहरदो दे दैया बै माथावरि खोनायजों एसे खम जाबाय आरोना जोंना ओमफ्राय माथावरियानो बायहां जादोंनो मा अबस्थाथाय मिथिया आयु नै माबा माबि होनलागासिनो इयो टेन्टाव ओंखारदों अखा हानानै मा सानना लादों इयो माबायदि अखानि कन्डिसना खोथादो रे गोजा सानबैसे हाखो लोगोफोर बिस्थिबारनिफ्रायनो हाबाय आरोना ओरैबायदि हाबाय माने सानसेबो रेस्ट गैखाया आरो खिनो थांनो हासुनो थांनोबो माने दैयानो बाराद्रायखा माने साथा हमाबा जाखाया आरो एसेबो ओंखारनो हाखाया ओरैबायदि अखा ओमफ्राय नै दाबो हागासिनोसै फ्रि हागासिनो आरो इनै बिदि हाबाय थाबा मा जानांगौ दे ओमफ्रायो दैया एसे रानबाय थानो मोनबाय थागोन मोजां होनदों जिमाखाया गेसाव मोनामजोब्बाय खैसिं मोनाम जोमनो मोजांथार जागोन हराव लंसो जादों गन्थंआवनो सिं हाबबोलायदों जायना गुजुनायानो माला हामबावगोनथाय ओमफ्राय दा अखा बोथोराव मा ओंख्रि जानो खोथादो आं संसैयानो अनलाजों दाउ जानो गोबा गोथाव खिफि बुंना होनाया बायनिफ्राय गेसाव खिफि बुंना होयो दयसर ना गेसावानोसै दाहायबो मोनामबावगोन नामा इदि नायलाय हंनि ओमफ्राय नै लोगोफोर जोंहाना नै बिजों दैया जि हौ बोहैखायोमोन आरोना देग्लाय बैयाव खोथेना होनानै इखिजा बारा बोहैथ'वाखै नै बिदि दिमोल थाबाय आरो ओइनियाव मुस्रि सोंदोंमोन बोरैबा जिबौथां माथां नुलायलांदों सोबखेखेनो ओमफ्राय नै बिदि दिमोल थाबाय आरो ओमफ्राय नै रानबाय लोगोफोर बारा गैला ओमफ्राय नै गय माखाखैयाव खनजोबना दोनदां सिरिदोंमोन नालाय ओमफ्राय नै रानबाय आरोना बिराद बोहैनाया नेबा बारा गैला रानबाय हाग्रा ओंखारबाय अखा सिजालायबाय दै ओरैनोबा मानसिफोरा लोमजानानै मा जादों अखा सिजानो बिराद मोजां मोनो आरो इयो
ओइ खिया नायनोसै आङो आंनि अमा दोनग्रा न'आ लोमगादोना लोमगायाखै ओदै सौ गुजुनायानो हामला माने मा होनो मालानिफ्राय जानायमोनलाय मालानिफ्राय लोंदोंमोनलाय शुक्रबारनिफ्राय थान्दा लोंदो आरोना फ्रिजनि स्प्राइटलाय दैलाय लोंनानै माबासिमखा शुक्रबारसिमखा आरो माबा शुक्रबारनिफ्राय बुधबारसिमखा ओरैबायदि लोंबाय थादो माने रेस्ट गैखाया आरो ओमफ्राय गगा मोनबा मोनथो होननानैनो लोंना होखादो ओमफ्राय दा जाबाय दा ग्रोबनो माथोआनो थरायलायनाय रानबाय नै लोगोफोर दहयफोरावबो दै गोजामोन ना हान्थुसे गाहाममोन ओमफ्राय नै आंनि अमानि जायगायाबो बेबो लोमजोबदोंमोन आरो नै गिसि जाजोबना दं नै लोमदोंमोन आरो इयालागै नैहा नुबानो दावराव जाखायो ओइ खिजाबो माने इयो लोमजोबदोंमोन आरो ओमफ्राय दा रानबाय नालाय बारा गोलाव नै लोमजोबदोंमोन आरो बेरा खुन्थियाया दावराव जाखायो नुबानो ओमफ्राय नै दैया बारा गैला आरो इसेल'सै नै दहयथ' नै एबारसिबांल'सै आरो दहाय हान्थुसे गाहाम ओइ नै खिजाबो बोहैनाया खम जाबाय नैफोर दहाय हाग्राफोरानो नुजालायाखैमोन ओमफ्राय दा ओइनो हाग्रा माखाया नुजाजोब्बाय आरो गासिबो ओइनै रानबाय मालाय लाङिबो साबोबायसो नै ना साबोबायसो लाङि ओइनै टपा टपा नुनाया ओइनै खिजाबो रानजोब्बाय आरो बै हाग्राया जि सब दै गोजामोन आरो ओमफ्राय दा गैला नै लासै फैबाय आरो रानबाय नालाय ओइ फोथारा ओंखारजोब्बाय दहाय गुफुर गोजामोन ना दे बिदिबा लोगोफोर बेखिनियावनो दोनथ'बाय बाय बाय